आं जितु रिपर्ट मोनदों आसलते बे सैथो नङा कारण जिखिनि पपुलेसन मा ओंखारदों गेदारिं जादों बेवहाय भैरबकुंड समाजनिफ्रायसो खमसिन सुबुङा ओंखारदों खिन्थु गुबुन गुबुन समाजनिफ्राय ओंखारदों ओरैनो भैरबकुंड समस्तियाव टाउन ओनसोलनि बांसिन पार्टआ गोलैयो खावसेया माबायाव गोलैदों हरिसिङाव आरो हयथ' धनसिरिनि एसे गोलैयो खिन्थु जिखिनि नुदों टाउननि मानसिफ्राथ' ओरैनो जिखुनु रेलिफ्राव बारा ओंखारखाया गामि ओनसोलनिफ्रायथ' बिदि ओंखाराखै बेनिखाय जिखिनि रिपर्ट मोनदों आंनि मथेबा भैरबकुंडनिख्रुइ सबनिख्रुइबो खमसिन ओंखारदों खिन्थु जोंनि इउपिपिनि जितु टर्च लाइट रेलिमोन बेवहाय भैरबकुंड समाजनिफ्राय बांसिन ओंखारदों आंनि रिपर्टआ बेखौसो बुङो बेनिखाय नेक्स्ट बिसायख'थियाव अन्तत बिपिएफआ बेयाव फेक्टर नङा बिपिएफ हयथ' सारायखांहैगोन नोंथांनि डिस्ट्रिक्टआव होनानै गोबां बिथांखि बेखेवनायजों लोगोसे नैबावबो बाहागो नोंथाङाबो बाहागो रायजोफोरनिसिम मा मेसेज उदालगुरि नोगोर आरो भैरबकुंड समस्तिनि थाखाय दिनैनि बे साना जोबोद मोजां सानखौनो बुंनांगोन मानोना दिनै बिटिसिनि चिफ मानगेट प्रमद बर बिथाङा नैबे भैरबकुंड बिएफनि सिङाव फैनानै गोबां अनुस्थान गायसननायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय लोगोसे उदालगुरि टाउनाव भैरबकुंड समस्तिनि सिङावनो मोनसे हाबा खुंग्रा न' बेखौ गोदानै लुखानायखाय बेखेवबाय आरो दिनै नैबे भैरबकुंड समस्तिनि सिङावनो सनायगाव प्राइमारिनि सिङाव मोनसे गेलेग्रा फोथार बेखेवबाय लोगोसे बे गेलेग्रा फोथारखौ इन फिउचार मिनि स्टेडियाम बानायनो थाखाय 1 crore रां होगोन होननानै बिथाङा खोथा होलांबाय 1 कोटि 50 लाख रां होनो होननानै बिथाङा फोसावलांबाय आरो बियो थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा मानोना भैरबकुंड समस्तिनि प्राय गामिफ्रानो बर'फोरनि गामि आरो प्राय बर' गामिफ्रावनो गेलेग्रा फोथार दं खिन्थु नैबे प्राइमारियाव बहुत बोसोर सिगां मोनसे फिल्ड गेलेग्रा फोथार दंमोनब्लाबो मानिबा खारन बे फिल्डखौ गोमाजानो गोनां जादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि बे गामिनिनो जौगाफु क्लाबखौ बानायनानै बे क्लाबनि गेजेरजों नैबे गेलेग्रा फोथारखौ एसे गोबां रां होनानैबो बायनानै बेखौ मोजाङै फोसाबनानै दिनै गेलेनो हानाय बेब'स्था खालामबाय आरो बेनिखायनो जों थारैनो जौगाफु क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर होनांगोन बिथांखौ धन्यबाद होनांगोन मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जोबोद थाखा फैसा खरस खालामनानै बेखिनिखौ गेलेनो हानाय मोनसे परिबेखौ लाबोबाय आरो बेखौ एसे फोसाबनो गोनां दं बेखौ फोसाबनानै मोनसे मोजां फिल्ड बानायनो थाखाय स्टेडियाम बानायनो थाखाय जिखिनि रां हेफाजाब दिनै माने प्रमद बिथाङा फोसावनो गालांबाय बियो आरो नैबे ओनसोलनि गेलेनाय प्रति इन्टारेस्टेड सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होसिगोन जों लुगैयो जे गामि गामि ओनसोलनिफ्रायबो जोंनि बिभिन्न रोखोमनि गेलेनायनि बारहावा लाबोनांगौ आरो बेखौ लाबोनो थाखायनो जोंहा बिटिसि सरकार थांनाय बोसोरनै सिगांनिफ्रायनो मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि सिङाव प्राइमारि एरियानि सिङाव फुटबल आरो काबाड्डि बिदिनो बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन बे बोसोरनिफ्राय आरोबाव CM काप ट्रफि होननाय मोनसे खेला होबावदों बेफोरनि गेजेरजों अन्तत जोंनि बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे बारहावा लाबोनो ओंखारदों फुटबलनि प्रति मोनसे थुलुंगानाय बे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव बे मोनसे बारहावाखौ सोमजिहोनो नाजादों आरो जों आसा खालामदों बेबायदिनो सरकारनिफ्राय मदद हेफाजाब होनायनि अनगायैबो जोंनि जिखिनि रायजो राजा दं बिथांमोनाबो गासैबो नाजानानै जोंनि ओनसोलनिफ्राय फुटबलल' नङा गासै रोखोमनि खेलनि मोनसे बारहावा सोमजिहोनो थाखाय जे नाजायो बेखौ खावलायदों मानोना जोंहा बे फुटबलनि अनगायैबो भलिबल बेडमिन्टन लन टेनिस बेनिफ्राय हकि क्रिकेट बेबायदि गेलेनायनि गेजेरजों ओनसोलाव मोनसे गेलेनाय बारहावा सोमजिहोनायखौ जों नुदों आरो बेफोरखौ मोजाङै जों सम सम कम्पिटिसन फाथिनायनि गेजेरजों जोंनि जेब्ला कम्पिटिटिभ माइन्ड लाबोगोन अब्ला जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव हाबनानै थानाय बिथांमोननि स्पर्ट्सनि जिथु पटेनसियेलिटि बेखौ डेभेलप खालामनो हागोन
मोनसे एक्सप'जार लाबोनो हागोन आरो बिनि गेजेरजों अन्तत जोंनि ओनसोलनिफ्रायबो नेसनेल प्लेयार बा इन्टारनेसनेल प्लेयार जों दिहुननो हागोन आरो बे नोजोरजोंनो आसलते नैबे स्टेडियामफोरखौ गायसननाय जादों थांनाय बोसोरनैनि सिगाङावनो जामानगरनि चिफ बिथाङा फोसावदोंमोन जे प्रत्येक समस्तिनि मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम गायसननाय जागोन आरो इतिमধ্যे बे फोसावनायनिनो मोनबा स्टेडियाम बानायखांनाय जाबाय बाखिफोरखौ बिदिनो फारि फारि बानायलांगासिनो दं आरो जों आसा खालामदों अन्तत नेक्स्ट बोसोर रायजो राजाफ्रा अननानै जोंखौ जुदि आरो सरकार दानाय खाबु होफिनो अब्ला हले बाखि थानाय स्टेडियामफोरखौ जों दानानै फुरा खालामहैगोन आरो अब्ला जोंनि अन्तत गामि ओनसोलफोराव थानाय रायजो राजाफ्रा उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावखौनो मोजां प्लेयार हिसाबै दाखांनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेवहाय जिहेतु गेलेनाय मोनसे स्कप जों होनो हानाय जागोन बेनिखायनो दिनै जों थारैनो दिनैनि जिथु सान बेयाव भैरबकुन्द समस्तिनि थाखाय आरो उदालगुरिनि थाखाय बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोना असम साहित्य सभानि जिथु माबा अफिस दं बेखौ जों रिन'भेसननि थाखाय दिनै फान्ड होदों दिनै आदिबासि स्टुडेन्टस इउनियननि मोनसे मिटिं हल जों माबादों बेनिफ्राय फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे सेमिनार हल आरो लोगोसे लाइब्रेरि बेनिबो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो दिनै नैबे फिल्डखौ बेखेवनायजों लोगोसे बे क्लाबनि जि बोसोरारि जथुम्माय बेखौ लोब्बा लाखिनानै बे फिल्डखौ मिनि स्टेडियाम खालामनो थाखाय 1.5 करोड़ टाका होनाय जासिगोन फर्स्टआव दा बे जोंनि थाखाय जोबोर रंजाथाव बाथ्रा जों आसा खालामदों बे फैगौ बोसोरसेनि भितराव जिखिनि आधार हिला गायसनबाय बेखौ जों लुनानै फुरा खालामनो हागोन जिखिनि फोसावदों बेबो फुलि इमप्लिमेन्ट जाहैगोन आरो बेखिनि जायोबा बे ओनसोला जौगागोन